चिंकी चाइनीज होननाय बे yesterday, exactly, if I'm not wrong, Tezpur Science Academy ni try Billy Fan honnai sase Gotho. Ang exactly bithamoni Jathai khou bangdrai collect khamna hayakai, but as for the information, like Gothoa जोङो last week tiger ni movement ko record खालामनो camera set खालामदोंमोन बेलेग जायगानि हाग्रा सिङावहाय, so we are going for inspection. मोजाङै दंना गैया नायनो थांगासिनो दं. Okay, so with me, my team, along with the forest, jointly we are going for inspection to see if the camera is well set. PHC day supply langra nei pipeline. Bezengno loंनाय दै नि गोनांथिखौ बेजों सुफुंनाय जायो. बैयाव रिजार्भार दङ. नै बे बाउन्डारिनि ओरैहाय. Okay. So this is the one. नैबे मोनसे दं. Footprint नायदों जोङो, so that जोंनि नैबे केमेरायावहाय रेकर्ड जादोंना जायाखै बेनि फुटप्रिन्ट नायदों, but no sign. जवान्स जोंनि हाग्रानि जवानफोरखौ नायदो. हेलो मिस्टर सर. बोलो आज का अपडेट दो. आज नदी में गया था, पगला दिया. तो उधर में थोड़ा आदमी लोग मच्छी मार रहा था, तो थोड़ा लगा के आया. अब ये दूसरा पेट्रोलिंग चल रहा है, कुछ पर्सनल है, तो उसी में जा रहे हैं हम लोग. चलो, थैंक यू. ओके, दिस इज काइंड ऑफ अ लाइफ, फॉरेस्ट लाइफ. ऐसा ही है, बाहरी दुनिया से बिल्कुल भी अलग और एक शांत माहौल में हम इस तरह काम करते हैं. मतलब लेकिन प्रकृति का जो ज्ञान है लोगों को ज़्यादा समझ नहीं आता. समझ में आता है फिर भी गलतियां कर बैठते हैं. सो लाइक फिशिंग करना प्रकृति के खिलाफ है, और जों बेखौ मिन्थिनांगोन, दिस इज नॉट एप्रोप्रिएट एट ऑल, बिकॉज ना थायाब्ला दैनि लामाया मालाबाबो ओंखारनाय नङा. बेनिखायनो नैबेनि फारसे सांग्रांथि खालामनाया जोंनिल' दायथ' नङा, बयबो रायजो राजाफोरा बेखौ मानना सोलिनांगौ, जाहाथे इन फिउचार जोङो माबा मोनसे क्राइसिसजों भुगिनो गोनां जाया. स' ओभारअल मानसिफोरा उननि एग्जाम्पलफोरखौ बुंबाय थायो. पास्ट एग्जाम्पल्स आर नट एक्चुअली द एक्चुअल राइट टाइम टू डिल विथ. जोङो किसुमान जिनिसखौहाय
नेवसिनानै आवगायलांनांगोन स' लाइक फिउचारा सिकिउर जायो इयुननि जेनेरेशना मोजाङै मोजां बयबो जेरै दं ओरै नुलाङो otherwise we are in danger. Okay, so like not only while nani species दैनि species ल' नङा even wildlife जिब जुनार गासिबखौबो नोजोर होनांगोन स' जोङो नाजादों जे जाहाथे बेलेग चेन्ज जोङो change who can turn this forest into something else. Oh, so da जोङो नैबे दैमाखौ one by one cross खालामगोन. So we have to cross this now. Camera दङ सिगाङावहाय. Okay. गोबाव सम आङो खुनु भिडिअस बा ससियेलि रिलेटेड कन्ट्रोभार्सिफोरावहाय आं हाबाखै आङो बेनि सोमोन्दै एख' दान्थे बिदान्थे खालामाखै मेसेज इज क्लियार समटाइम्स बांद्राय नांगौनि बारा बुंबाय थाब्लाबो एख' चेन्ज जानाय नङा स' पिपल हेभ टु रियेलाइज सम थासेयावनो रियेलाइज खालामनांगोन नायदो one bottle of water. This will be sufficient for our entire team. Special training. Garama to नोङो गांनायखौ माबानो हाया but खुगाया रानथाबब्लाल' गरदसे सुस्रानो खुदैखौ सुस्रानो थाखायल' लायो आरो दैखौ so जों मर्निं स्टार्ट खालामदोंमोन ओमफ्राय दा फैयै अलरेडि 1 PM जाबाय आंबो उखैबाय अके मोनसे मेसेजबो फोसावनो सानो लोगोसे yesterday exactly if I'm not wrong Tezpur Science Academy निफ्राय बिलिफां होननाय सासे गथ' आं एक्जेक्टलि बिथांमोननि जाथायखौ बांद्राय कालेक्ट खालामनो हायाखै बाट as for the information like गथ'आ irregular जानायलाय टिचारा इनकुवारि खालामदोंमोन जाहैबाय स' नोङो स्कुलावहाय मानो इरेगुलार जाबाय थादों होननानैहाय बेयो रिप्लाइ होदों जाहैबाय हिन्दी रावावहाय जे आङो फैगासिनो दङ मेडाम हिन्दीनि रायलायदों स' बेखौ लानानै बिसोरनि क्लासमेट्स somebody एदावनानै मिनिनाय बायदि जाथायखौ फोरमायहरदों स' बेखौ नुनानै बिलिफां होननाय गथ'आहाय एसे सेन्टिमेन्ट जोंहाय बैसोरखौ एदावबाय बुंबाय बा बुंफ्लांबाय साम काइन्ड अफ एसे स्लें वर्ड्सबो बाहायदों होननानै स' मिस्टेकआ मोननैबो साइडनिफ्राय जादों स्टिल जोङो बेखौ मा बुंगोन दा सिटुएशनखौहाय बांद्राय टाफ खालामालासिनो इमिडियेट स्कुलनिफ्राय बे गथ'नि बिमाजोंहाय एक्चुअलि बिमाजों डिसकासननि गेजेरजों कमप्रमाइसआव फैबाय एन्ड हल सिटुएशना बोरैहाय जानाय जाया बेनि सोमोन्दै बिथांमोना कमप्रमाइस खालामलायबाय स' बेयो आनफर्चुनेट जे बिदि जाथाया जालांबाय स' बोथ साइड मोनसे 50-50 भुला दङमोन स' जों बेवहाय बांद्राय हुलस्थुल परिस्थितिखौ सोमजिहोआलाबासिनो तेजपुर हालामाव थानाय जोंनि बर' रायजो राजाफोरनि खावलायनायलाय आरो बिथांमोननि स्टुडेन्ट अर्गानाइजेसनफोरा नंगौ गोबां खस्थ' आरो जाबायदि सिटुएशनजों मोगा मोगि जाबाय थायो स' बिथांमोननि रिकुवेस्टजों जोङो बेखौहाय धरना
बा प्रटेस्ट खालामनायनि मोनसे सिद्धान्त लानो थांगासिनो दङमोन बेखौ जों दायो हल्डआव दोनथ'बाय फार्दार बिथांमोनजों जोङो मोजां नलेजाव लाबोनानै बुजिनानै बेनि सोमोन्दै बा इयुनावहाय जाहाथे बेफोरबायदि जाबावा बेखौ जोङो सावरायनो होननानै सानदों आरो आफ्टार अल ससियेल मिडियायावहाय बे मोनसे प्रभक खालामनाय बायदि लाइक चिंकी चाइनिज होननाय बे टटेलि मोनसे मिस इनफरमेसन शेयार खालामनाय जादों स' जोङो खावलायो जाहाथे बेफोर मिस इनफरमेसनखौ बांद्राय फोसावालाबासिनो मोनसे पिसफुल थासारिखौ गाज्रि खालामा